गिबियावनो आं गाबोन जे जोंहा 8 मार्च इन्टारनेशनल वमेन डे बे वमेन डे नि साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बयनोबो जासिबाय आरो बयनिसिमबो खुलुमहरबाय रायजो राजा आइ आफानिसिम जे जोङो गाबोन इन्टारनेशनल वमेन डे खौ सेन्ट्रेल वमेन विंगआ बा आइजो गांखंआ चिरां जिल्लाजोंनो लाफानो होननानै चिरां जिल्लाजों लाफानाय जाबाय आरो मोनफ्रोमबो जिल्लाखौ दायथ' हरनाय जादों गाव गावबागाव जिल्लायाव बिथांमोनहाबो गाजा गोमजायैनो खुंफुंगोन UPPL आयजो गांखंआ दा बे खुंफुंनायाव जोंहाबो चिरां जिल्ला आंबो सासे चिरां जिल्लानि हिसाबै आङो बुंदों जे जोंहा चिरां जिल्लायाव खुंग्रिं प्राइमारिनि सिङाव बे गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बे फोथाराव थाम थिम खालामदों दा जोंहा थाम थिम जाबाय गासिबो बिथिंनि जाजोब्बाय जे जोङो गाबोन जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' सारा बिथाङा नुजाफैगोन बे खुंग्रिं ओनसोलाव बेखायनो आङो UPPL दोलोनि नेहाथारि हिसाबै आङो बयनिसिमबो खावलायो जे रायजो राजा आइ आफा 14 नं दुवार चिरां दुवारनि रायजो राजा आइ आफानिसिम खावलायो जे साफ्रोमबो रायजो राजाया जाहाथे नुजाफैयो खुनु पार्टी फिलिंस लायालासिनो बे जोंनि बुहुमनां आइजो सान बे फालिनायाव जाहाथे बाहागो लाफैयो बेनि थाखाय आं नोंथांमोननिसिम आखाइ खबजोबनानै बयनिसिमबो खावलायहरो। गाहायै बेवहाय मा टपिकनि सायाव आइजोफोरखौ लानानै सावरायनाय जागोन? इन्टारनेशनल वमेन डे बुहुमनां आइजो सान बेखौ दिनैनि फालिनाय नङा बहुत गोबावनिफ्रायनो गोदोनिफ्रायनो फालिबोबाय थादों दा बेखौ जोङो जे आइजोआबो गोख्रों जे हौवा माहारिजों समान बाहागो लानो हायो नैबेनि सायाव जोङो सावरायगोन जे जोङो दिनैनि मुगायाव आइजोआ आइजो हिसाबै उनफिननानै थायाखै जोङो हौवा माहारिजोंबो समान समान बाहागो लाफानो हादों जोङो गोबां आइजोफोरनो सुबुरुन होगोन जे जोंबो आइजो हिसाबै जोङो उन नङा जोंबो समानै बाहागो लानो हायो नैबेखौ जोङो सावरायगोन जाहाथे आइजोआ गावनि रैखाथिखौ गाव खालामनानै लानो हायो बेफोरखौ जोङो रायजो राजा आइ आफानो मिथिहोगोन जे जोङो जेब्लायबो सोनारो जे जों हिनजावसो होननानै साननानै लायो नैबे जाहाथे रायजो राजानि गोसोआव थाया जों बिमा माहारिया बयबो समानै आवगायलांनो हायो आरो आवगायलांथों होननानै जोङो बे माखासे बे टपिक्सखौ जोङो सावरायनाय जागोन बेनि सायावनो आलासिबो लेंनाय जादों जोंहा सेन्ट्रेल हिसाबै जोङो फोरोंगिरिफोर लेंदों सासे डक्टर लेंदों आरो पुलिस इन्सपेक्टरफोरखौ लेंदों दा बिथांमोनहाबो नुजाफैगोन बेखायनो साफ्रोमबो जाहाथे बे मेलाव बाहागो लानानै जाहाथे मिथियो बेखौ आङो रायजो राजाखौ खावलायबाय। मेडाम गोजौ थाखोनि आइजो साख्रि मावग्राफोर बेहाय नुजाफैगोन नामा? गोजौ थाखोनि आइजोफोर आरो लोगोसे जोङो मोनसे थांखि लाबावदों जे बे ओनसोल खुंग्रिं थाइखाजरा बा बे 14 चिरां दुवारनि सिङावनो जे जाय बिमाया जोबोद खस्थ'नि गेजेरजों फिसाफोरखौ फोरोंनानै माने साक्सेस जानो हादों जाफुंसारनो हादों बे बिमाखौ जों सायख'गोन आरो बिथांनो जों बान्था होनोबो जोङो आवगायदों बिथांखौ मान बावगोन थारमाने जोङो मान बावगोन आर'नाइ होनानै जों बिथांमोनखौ मान बावनो होननानै थांखि लादों। गेवलां मेलाव आलासि हिसाबै सोर सोर बेयाव बाहागो लादों? जोंहा गोबां आलासि लेंनाय जादों मानगोनां गिबियावनो चिफ सारा फैगोन बिथाङा प्रमद बर' सार आरो लोगोसे जोंहा लकेल MLA थाबाय क'क्राझारनि MLA थागोन आरो जोंनि पार्टी लिडारफोर थागोन गोबां दैदेनगिरिफोर फैगोन EMफोर थागोन MCLAफोर थागोन जोंहा नमिनेटेड MCLA दङ सासे बिथाङा दिनैनो सफैखाबाय बिथाङा बाहागो लाफैदों दिनैनिफ्रायनो दा बेखायनो गोबां आलासिफोर नुजाफैगोन बेखायनो रायजो राजायाबो जाहाथे